वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बड'सा प्रडाक्शन आरो मोनसे खोन्दो लाना फैलायबाय खोन्दोआ बेनो नोंथांमोना नुखाबायानो आंनि मोननै खोन्दोआव नोंथांमोना नुबाय उन्दै उन्दै खुदियाफोरा मोसानाय मोननै दोलोखौ होदोंमोन आरो मैया दहाय फुङाव आङो माने आपल'ड होनायाव नोंथांमोना नुनो मोनबाय जोंनि कसारिपारा गामिनि उदालगुरि जिल्लानि भकतपारा हालामनि सिङाव थानाय कसारिपारा गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बैसागो मोसानायखौ आङो एसे आंनि न'खराव मोसानाय जा भिडिअ बेखौ आं नोंथांमोननो आपल'ड होनानै शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोना थारैनो मोजां मोनदों जानांगौ आरो बेबायदिनो एबार खेबसेनिया बे भिडिअआव जोङो बोराय बुरै हाबा जानाय गासै न'खरा न'खर बेरायनायाव बे भिडिअखौबो आङो न'खर गासैबो न'खरनिखौ आं भिडिअ खालामखायाखै होननानै दाखालिनो बुंदोंमोन आं खालि 10-8 न'खरल'सो आङो माने भिडिअखौ खालामनानै शेयार खालामनोसै बेबो मोननै मोनथाम खोन्दोनि जागोन खेबसेयैनो होनो थांब्ला जोबोर गोलावद्राय जायो आरो ससे होनानै गासैनिखौबो 10 मिनिटावनो आं फोजोबनो बायो नाथाय भिडिअ एसेबो मजा मोननाय नङा मोजां मोननाय नङा ओंखायनो एसे आबुङै दिन्थिनो एसे आबुङै नायनोब्ला फारसेनिफ्राय दिन्थिलांब्लासो नोंथांमोना नुगोननि थाखाय एसे खोन्दो खालामनानै आं बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै दा बाथ्राया बेनो 2023 रंजालि बैसागो फोरबोजों लोब्बा लाखिनानै न'खर बेरायनाय उदालगुरि जिल्लानि भकतपारा हालामनि सिङाव थानाय कसारिपारा गामिनि जोंनि गामिनि जा बे रंजानायखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाब्ला नुगोन जागायबाय माबो मावनो नांगौ এই গরু আমার মানে আমার নতুন বছর আমার কলা সংস্কৃতি এইটো আমার মানে সকলো গাঁৱতে সকলো ধৰণৰ আমাৰ এই কলা সংস্কৃতি আমি মানে আগবঢ়োৱা হয় সেইমতে আমি নতুন বছৰটো সদায় আগবঢ়াই লৈ মানে গৈ থকা হয় সেইমতে আমি সমাগম আমি মানে অসমত আছোঁ সকলো অসম বড়োৰে নহয়
नुबाय दा बेसेबां समायना ओरैबायदि मोजां बैसागो मेथाइ आरो बे बैसागो मेथाइखौ आंनि मिथिनायाव जोंनि भकतपारा हालामनि गुबुन गामिफोराव रोजाबा होननानै आं मिथियो आरो आंनि मथेब्ला जोंनि कसारिपारा गामियावल' बे मेथाइफोरा दङ होननानै आं सानो आरो दङब्लाबो आं मिथिया दङब्ला एसे कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय जोंनि गामियावबो दोङो फाख्ला सुबा गेजेर गामियानो जा पुनिया गामियानो जा वारपारायानो जा सोरबाफोर नायगिरि जुदि दङब्ला बे भिडिअखौ नोंथांमोना बुंब्लानो जाबाय जोंनि गामियाव दङ होननानै आं गोजोननाय मोनगोन मानोना जोंनि कसारिपारा गामियाव बेफोर खुगा मेथाइया बिराद गोदोनिफ्रायनो सोलिबाय दङ आरो माने दिनै 40-50 बोसोर सिगांनिफ्रायनो बेफोरो सोलिबाय थानाय आं मिथिनायावसो आंबो मिथिजोबा थेवब्लाबो आरो बेफोर मेथाइआ ओरैबायदि आंनि गोसो गोरबोआवबो नाङो आं उन्दैनिफ्रायनो जिहेतु खोनाबोबाय थादों बेनिफ्राय आं मोसानायाव बाहागो लाथ'नो हायासै बे मोनसेयाव मानोना आं नै ओरै केमेराखौ गावगाय हमाब्ला रावबो सासेबो आंखौ हेफाजाब होनो बोरै आरो रंजानाय बोथोराव बयबो रंजानो लुबैयो आरो आं गावगाय हमनाय बायदिबो जानाय नङा एसे बोरैबा जागोन भिडिअआ लोरिगोन नोंथांमोना नायनाबो मोजां मोननाय नङा आरो ओंखायनो आं गावगायनो मोसानायाव बाहागो लायालासे आं भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय ससेखौनो दिन्थिबाय बोरै नांखो जोबोर मोजां नङासै होनबा ओरैबायदि मोजां नाङो बेफोर मेथाइखौ आरो ओंखायनो थानो हास्लाबा आंबो रंजानो लुबैनायखौ दोनथ'नानैब्लाबो माने आं भिडिअखौ आं रंजाबाय गुबुन प्राय 20सो न'खराव रंजाखांनायनि उनाव जोंनि खोन्दोथिं जेब्ला हाबफैबाय बे न'खरसेयाव गिबि भिडिअखौ आं खालामबाय बेनिफ्रायसो जोबथारनायाव आंनि न'आव हाबनानैसो आरो फोजोबनाय जागोन ओंखायनो थारैनो नोंथांमोना बे मेथाइखौबो नायना मोजां मोनदों जानांगौ आरो बेबायदिनो आरो गुबुन न'खरावबो थांलायनि दा बे खोन्दोखौ आं बारा गोलावद्राय खालामलिया बेबायदिनो आं खोन्दोखौ लाबो नोंथांमोननो 10-8 न'खर जेसेबां जों रंजाबाय 3 बैसागो खालि बेखौ आङो दिनैसो आपल'ड होनोसै बा दिनैसो आङो एडिट खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि उननि भिडिअफोरखौबो बेबायदिनो नायबाय थागोन आरो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामालासे आरो गोबाव खालामालासे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों साबायखर बेखिनियावनो दोनथ'बाय